Ada buah nih kak. Kok bisa terjadi ya? Hello लोगोफोर Happy Maha Shivratri Shivratriनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय शिबजिनि अननायाव गासैबो मोजाङैनो मोजां थांनानै थाथों ओमफ्राय नै जोङो दिनै जोंहानि खाथियावनो मन्दिर दं आरो मोनसे बे मन्दिराव जयैनो फुजा होनाय जायो आरो ओमफ्राय जोङो दा बेयावनो खामानि मावनो थांगासिनो दा मोनासिनिफ्रायसो जागोन नालाय 6टानिफ्रायसो बे फुजायाव माबा माबि होयो आरो जानाय प्रसादजों लोगोसे जानायफोरबो होयो खिर बानायगोन ओमफ्राय खिचरि बानायगोन ओमफ्राय लारु बानायगोन नारिखलनि लारु बेफोरखौ खामानिखौ मावना होनो थांसै जों दसे जोंहाबो भिडिअ बानायदों नोंसाबो नै सानै थांगासिनो जों बिजावजालि सानैजों सोलाबाखैमोन न'आवबो बाथौ ओरि लिरखानानै फैबाय साफा खालामखानानै दायो मोनासियाव थांनानै हैसिगोन फुजाखौ न'आवबो ओमफ्राय दायो बेयावबो फैसिगोन आरो नै जों गामिनि मन्दिरा बेनो आरो बेफोरबायदि साजायदो बारा बेफोरबायदि हाइ फाइ साजायाखै बिदिनो साजायखायो आरो बोसोरफ्रोमबो नै दासो मावगासिनो आरो खामानिखौ ओमफ्राय खाथियावनो मिउजिक दामबाय दंमोन नालाय आङो कपिराइट गोलै जानो गिनानै मुट खालामनानै भइसखौनो सोना होबाय आरो नै सेंग्राफोरा मावगासिनो दासो माथो एख'आनो जायाखै र' खनसे नायनो दे नै बेयावनो होगोन आरो फुजाखौ ओमफ्राय मुर्तिखौ लाबोथ'वाखै मुर्तिखौ गोदानसो होगोन एबारो नै बेनो जों गामिनि मन्दिरा ओमफ्राय ओरैजाय थाबाय कलेज नै बिस्रानाव खामानिखौ मावबाय दं र' दे आं नैनिखौ नायनि नै इयो फग बानायगोन बेखौ जाथ'वाखै संना इयो सिख्लाफोरानो गैया नालाय सिख्लाफोरासो मावोमोन नङाबा नैफोरो माबा ग्रिन्डाराव होनाय ना इफोरो थालिर ओरैना होखाजोब्बाय बेयाव
जालायसै गोथाव जाथारा बियो नोंना मानो जाया आंनिखौसो दायो लोंबाय थागोन नों मिथिबाय आंनिखौसो बयबो लोंगोन दायो आंनिसो नामा बिहामजो सासे सानै साथाम दंखायो आं बानायनाय फ नायबाय था दायो थोलायनाय नङा इयो नोंहा मासि गिदिर फिसा जाखो दहायनो फिसा फिसा बेनिफ्राय माबा इसोरो गिदिर गिदिर सोरनि आखाइया गेदेर सोरनि आखाइया फिसा आंनि आखाइनि फिसाखा आं गिदिर बानायदो दे इनो गिदिर गिदिरखौना एसे फिसाखौ गप थांगोन ना एसे फिसा बानायग्रा गप थांसिगोन आं होनायनि आं बानायदो नै गिदिर आंनिया एसे गप दायो हाबबाथाय गानलायसिगोन आङो गाबनो ओंखारबाथाय गानलायसिगोन नै खामानि मावनानै साहा लोंनोसै भगबाननिखौलाय माया जासिगोन होनना होफैखो नै प्रसादफोरखौ सुखांबाय दहायनो नै गोजान मैगं सुगासिनो सिरिनि थाखाय खामानिफोरखौ मावखांजोबबोबाय ओमफ्राय दायो न'आव थांनानै फुजानि जगार खालामहैनोसै न'आवबो होनोसै ओमफ्राय आबैलानावबो होनोसै नैबे मन्दिरावबो लाबोनोसै फुजा होनाय फुजा खुलुमनायखौ नेक्स्ट ब्लगाव होसिगोन लोगोफोर नायबानो जाबाय